बानायनोलाय एसे दिनै मा मावफैदों जोङो मा मावदों दिनै जोङो ना स्टिल फेक्ट'रियाव खैला बोख्लायनाय जाबायदि फैखादों 15टा डाब्बा बेयावनो बोख्लायजोबनानै नै गारखोफैनानै दं मानसिफोरा अबस्थायानो गैला मेंख्लं जाजोब एकदमबारे मोजां हानानै खेवब्रा फारसेथिं खेवबानो जागोन फारसे खेवबानो ओरैनो बुर्र गयो बाराबा नैथिंजाय हेंगार लागायबावगोन बिथिं दै गग्रा गैयाना दै गग्राया नै बिथिंसो दङ दैलाय मोनहां जाबायानो नैबेयाव बेयाव माबा माला थिखाङोमोन ना बिसोरो बैथिं गेजेरनिफ्रायसो ओरै फैनायखौसो मोननो जायैयानो दायो थांगासिनो दङ जोङो upload होबानो जानायालाय अरुणाचलनि हाजोलै नै गारिया गंसे बारलांबाय जोंखौ मेगि लाबोग्रा मोनो सिगां 10 किल'मिटार दङ दायो नै जोङो एसे डाउनाव ओंखारख्लायबाय जरनाया माथो नै गोथेबा गारि सुगासिनो दं मानसिफ्रा